फैबाय थानाय जि 25 आरो 26 अक्ट'आव जानो गोनां दैफां पास्टरेटनि जिथु जि जेनेरेल सन्मिलन नैबेहायनो जागोन जोंनि दैफांथि LP स्कुल फिल्डआव नायलांबाय थागोन लोगोफोर दिनै रायजोनि खामानि मावगोन नैबे मेन स्टेज जागोन जाबाय गिर्जा पेन्डेल आरो नैबे साइडआव डाइनिं हल जागोन नायलांबाय थागोन अखा सायख'बाय माथो ओइ लाय अखा सायलायबाय माथो दे हागोन दे दामना Đông kita. Ini di lo. Mau sini baik. Deh. এই নগবি আৰু ছাৰ একদম বহুত ধৰণৰ কাম
ভাগৰ লাগছে আমাৰ সমাজৰ কামটো এনেকুৱাই আৰু দে বহুত ভাই বন্ধুবিলাক আহিছে আজি এতিয়া আকৌ আৰু সময় হ'লে 12টা বজাত গাহৰি মাংস ভাত খুৱাব এইটো কৰি থাকে বাকী আপোনাৰ ভাল না ভালে আছে আচ্ছা ঠিক আছে निपुण भाई जाबाय ना मेंबाय नामा मेंबाय नामा माने बार अखायबा माने बुनाव गैला आरो बार अखादों माने एसे जाथारबाय दे औ सोर मेंजोब्बाय खालामजोब्बाय